खुलुमबाय आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबाय। आंनि भिडिअखौ नायबोनानै नोंथांमोनहा अनसायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनै आं लाबोनो सानदों BTR नि EM रनजित बसुमतारीनि जे बाथ्रा बुंनाय बियार फोरेंगा बिथांनि बाथ्राखौ बुंनाय ससे भिडिअ क्लिप लाबोनायनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बेखेवथि होनो थाखाय नोंथांमोनजोंहाय सावरायलायनो थाखाय आङो दिनै थामथिम जाबावबाय। दिनै बिथांमोनहा बुंदों माखासे ससियेल मिडियानि नारसिननायनि गेजेरजों आरो माखासे गुबुन पार्टी जे अपोजिशन पार्टी बुंनायनि गेजेरजों दिनै बुंबाय थानायनि गेजेरजों बेबायदिनो भिडिअ क्लिप लाबोबाय थानायनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै लाजिनांनानै दिनैहाय मोनसे थिरांथा लानाय जादों। सिगांबो बिथांमोनहा बेबायदिनो मास मोननै मोनथामसोनि सिगांनो बे जाथाया जादोंमोन 19 सेप्तेम्बर 2021 आवहाय फेक इनकाउंटार जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारी जोमै मोसाहारी बे सानै नि जे फेक इनकाउंटार खालामनाय जादोंमोन बिनि सायाव BTR सरकारा साख्रि होनायखौ एपइन्टमेन्ट जासिनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बे साख्रिया टेम्परारि हिसाबै बिसोरो लायाखैमोन। नाथाय जोङो दाबि दैखांदों बेखौनो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोर दिनैहाय आसाम सरकारानो फेक इनकाउंटार खालामबाय हिसाबै बेनो आसाम सरकारनिफ्रायनो पार्मानेन्ट साख्रि होनांगौ। जुदि BTR सरकारा बोसोरबा मोनसे माबाया सरकारा बोसोरबा थायो हिसाबै दिनै बोसोरबानि साख्रि होयोब्ला बियो गोबांथार दुखुनांथावनि बाथ्रा होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों फोरमायहर। दिनैहाय बिथांमोनहा मोननांगौ दिनै गौथुमा जोंसार बा जोमै मोसाहारिनि जे बिसि बियो 42 बेचनि सासे म्यानमारावहाय ट्रेनिं लानाय सासे आइजो हिसाबै बिहा मोननांगौ मोन्थायखा। नाथाय होआब्ला बे बिमायनो दुखुनांथाव बाथ्रा। दिनै फेक इनकाउंटार हिसाबै दिनै गाबोन फैगोन होननानै बुंदों रायजो राजाफोर। गाबोन फैनायनि उनावहाय मा रिजाल्ट होयो जोङो बेखौ नेनानै जोङो थाबावनि। आरो माखासे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा खोनासं। रनजित बसुमतारी BTR नि EM बिथाङा मा बुंनो हास्थायदों आरो मा बुंदों आरो बिथांमोनहा जुदि सिगांनि जे बायदि टेम्परारि जे साख्रिखौ होयोब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। नोंथांमोनहा बिनि बाथ्राखौ एसे खोनासंग्रोदो। जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। बे दान्थे बिदान्थेखौ लानानै जोंनि BTR सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां BTR नि चिफनि दैदेननायाव मैया आसामनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदोंदि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारी एलाइस जोमै बे सानैनि जा इन्सिडेन्ट बे इन्सिडेन्टआ थारैनो इनकाउन्टाराव जादों ना फेक इनकाउन्टाराव जादों बेखौ नायबिजिरनो थाखाय मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गाबोन जोंनि BTR हालामावहाय आसाम पुलिस बिफाननि 3 गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरखौ नायबिजिरनो थाखाय थिनहरगोन आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ साजा होनाय जागोन, सैथोखौ बुरखांनाय जागोन। बेखौ दिनै जोंनि BTR सरकारनिफ्राय साफ्रोमबो BTR बासिनिसिम रोखायै फोरमायथिनाय थाबाय। नैथियाव गोबां मानसिफ्रा बायदिसिना सोंखारिदों, स्पेसियेलि एक्स NDB नि मुं लानानै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारी एलाइस जोमै बे सानैया NDBS नि गरै 42 and 43 बेच अफ म्यानमार बेखौ लानानै जों NDBS नि साफ्रोमबो दैदेनगिरिखौ सोंखारिदों। इभेन सोरबा सोरबा थौले गोसोनि मानसिफ्रा डाइरेक्टलि बिआर फेरेंगानि मुंखौ मख'नानै सोंखारिनो नागिरदों। दा बाथ्राया गाबोन क्लियार जागोन बियो फेक इनकाउन्टार ना इनकाउन्टार मार। अब्लाबो BTR सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै मोनसे सिद्धान्त लाबाय जे सरकारि भाबै जोंसार मोसाहारी एलाइस जोमैनि अनजालि बिसि गौथुमा जाय बिथांजोआ 42 बेचनिमोन म्यानमारनि बिथांनो जोंनि BTR सरकारनिफ्राय गौथुमानो साख्रि होनाय जासिगोन। आरो
जनक कुमार ब्रह्मनि न'खरनि सोरबा सासे सोद्रोमानोबो मोनसे साख्रि होनाय जागोन आरो बेखौ गाबोननो जोंनि CEMआ मानबिर प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजों एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन। बेखिनि बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो थोंजोङै दुलाराय जोंनि BTR बासिनिसिम फोरमायथिनाय थाबाय आरो जोंनि BTR खुंगिरि बा खुंथायगिरिफोरनि गोसोआ बेसेबां सुबुंथि बेनि गेजेरजों दिनै नोंथांमोननि मिडियाखौ लानानै जों फोरमायनो हानायनि थाखाय गोजोननाय मोनदों। आच्छा गोदानै जोनोम जानाय जिखिनि ULB बिथांमोनखौ मा खावलायनो सानो माबायदि दानि थासारियाव खामानि मावनांगौ दं होनना सानो बिथांमोननि ULB जा आर्म स्ट्रागल खालामनायनि बाथ्रा ओंखारदों बेनि सोमोन्दै आं मैयाबो स्टेटमेन्ट मोनसे होखाबाय। आं BTRनि सासे सोद्रोमा माने BTR खुंथायनि सासे सोद्रोमा हिसाबै बा EM हिसाबै बेखौसो खावलायगोन। दिनैसिमाव बिथांमोननि स्टेटमेन्टनि गेजेरजों मोनदांनाय जा आइडिय'लजिकेल थिंकिं बा बिथांमोननि जा सान्थौ बियो जोंनि थाखाय एसे माने गनायनो हाथावै मोनसे बिथिंजों थांनाय बायदि नुहुरदों। सोरनिबा मोन्थायनि बेरेखायै जोंहा बाथ्रा बुंनो गोनांथि गैया, किन्तु मोन्थायखौ लानानै हारिनि मोन्थायखौ खोमानायनि मिजिंजों राजखान्थिनि चक्रआवहाय बेरेखा हाबा दा मावथों बेखौनो आं बेक्तिगत भाबै खावलायदों। BTRनि सासे EM हिसाबै जोङो दिनै मोनसे गुफुं समाज दानायनि लामायाव दङ आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय BTR सरकारा मोजाङै खामानिखौ मावफुंलांनो थाखाय आखायाव लादों। गतिके माबाफोर जेंना दङब्ला समाजनि जों सुफुंख'नो हायै, जों मावख'नो हायै बा जों मोनदांस' हायै माबाफोर खामानि दङब्ला जों मावनो हायाखैब्ला बेखौ नोंथांमोना आसि थुनानै होफै, जोङो एक्सेप्ट खालामगोन। किन्तु बेखौनो लानानै जुदि गेम गेलेनो सोरनिबा इनस्टिटिउसनाव आवगायलांदोंबा आं सानो बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे अलखद सम होननानै। सानैनि न'खरनोबो होनाय जागोन। सानैनि न'खरनोबो होनाय जागोन, जनक कुमार ब्रह्मनि न'खरनोबो। किन्तु बे जोंसार मुसाहारि एलाइस जोमैनि बिसि गौथुमा बेहा गोरलै सासे दङ, 19 सान जाबाय खोमा। बे गौथुमा जेराव आफादनिबो सासे गथ'खामोन आरो बियो बिनि जोमैनि बिसि, गतिके साख्रिखौ बे मोनथावनाखा। बेखौ थोंजोङै गौथुमायानो मोनगोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों। किन्तु जनक कुमार ब्रह्मनि न'खराव न'खरगिरिया गावसोर मिथिगोन सोरखौ हरनाय जायो। बिथांमोननि सोलोंथाइखौ लानानै बियो सोनारगोन बबे ग्रेडआव होनाय जायो। खोनाबाय रायजो राजाफोर, माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बिआर फेरेंगा बिथांखौ थांखिनानै बुङोनो दिनै पावाराव थानाय मानसिखौ दिनै बुङाब्ला दिनै NDBआवनो बिथांमोनहा दिनै समाय खाथायबोनाय NDBनि मुंखौ लानानैनो दिनै बिथांमोनहा मासियाव जिरायनो मोननाय, बिसोरखौ बुङाब्ला सोरखौ बुंनो? दिनै बिथांमोनहा जों ससियेल मिडियाआव बुङाब्ला, गुबुन अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा बुङाब्ला दिनै बिथांमोनहा बावनानै थाङो। बे बाथ्राखौनो बिथांमोनखौ फोजाखांनो थाखाय आरो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिखौ खौसे लाबोनो थाखाय जोङो ससियेल मिडियाआव बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो लाबोनो गोनां जायो रायजो राजाफोर। आरो गाबोन समफोरनि गेजेराव मा रिजाल्ट होयो जोङो बेखौ नेनानै थानि, मा रिजाल्ट मोनो। रायजो राजाफोर, जुदि बेबायदिनो टेम्परारि साख्रि होयोब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आङो खेबसेबाव नोंथांमोननि गेजेराव बुंहरो, होनांगौब्ला आसाम सरकारानो इनकाउन्टार फेक इनकाउन्टार खालामदों हिसाबै आसाम सरकारनिफ्रायनो होनांगौ होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों दाबि दैखांदों। रायजो राजाफोर, जोङो दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय खौसेथि आरो बेबायदिनो जोङो फोजाखांलायनाय गैयाब्ला जोंनि बर' हारिया दासिमबो मुगैजानाय, सोबख'जानाय, गुबुन हारिनिफ्राय नासयजानायनिफ्राय जोङो दासिमबो जोङो बारग'नो हायाखै। दासिमबो जोङो BTR सरकार मोनब्लाबो जोङो गावनि हायावनो जोंहा दासिमबो उदांस्रि गैया होननानै आङो सानो रायजो राजाफोर। जायनि फलावहाय जोङो दिनैहाय माखासे मासियाव थानाय मानसिफोरखौहाय जोङो दिनै गेजेरनि मानसि जानानै जोङो दिनैहाय बिथांमोनखौहाय जोङो फोजाखांनायनि
बिथांमोनखौहाय दिनैहाय उन्दुनानै थानाय गोसोफोरखौहाय जोङो फोजाखांनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोननि बावगोमानानै थानाय बाथ्राफोरखौ जोङो दिखां होनाय जायो। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर दिनै आं जे बे भिडिअखौ लाबोबाय बे भिडिअ लाबोनाया गोरोन्थि ना मोजां जादों। आङो सानो रायजो राजाफोर दिनै बे जनक कुमार बिथां जे ब्रह्मनि आरो जोंसार मोसाहारि बिथांमोननि बाथ्राखौ जोङो मिथिनो गोनां। बेबायदिनो जोंनि जेन' इयुनाव बेबायदि फेक इनकाउन्टार जाया, जोंनि बर' हारिया आलाय सिलाय थैबावनाङा, जोङो बयबो सांग्रांथि जानाया जोङो गोनां रायजो राजाफोर। दिनै आङो एथ'खिनि बाथ्राखौनो दिनै बुंनानै दोनथ'बाय। जोङो नेक्स्ट बारावहाय मा रिजाल्ट मोनो जोङो बेखौ नेनानै थानि। जै बर' हारिनि जै।